Apa mana? Change kan, Mbak? Ayo, kada mau deh. Jadi sektor, second actor ini. Jadi sabsin lagi mendeng lah sih. Mau ya para gue boleh gue menasin deh. Ya ada. हेलो एवरीवन वेलकम बैक टू मेरे सुंदर यूट्यूब चैनल आप सबको मेरे चैनल पर फिर से स्वागत करती हूँ उम्मीद करती हूँ आप लोग अच्छे में भी मेरे हो सो गाइस दायो जोङो थांगासिनो दङ शूटनि थाखाय बालिमुगाव बारनानै लाहैगोन आरोना जोङो मानो होनबा बेयाव बहुत सिगां लाखांबाय आरोना ओंखायनो बेयाव लाथ'ला एबारो ओंखायनो जों बारलांनानै थांनोसै आरोना बालिमुग ओमफ्राय जों दायो थांगासिनो दङ सोर सोर आर्टिस्टखौ लोगो मोनो सोर सोरनि शूट जागासिनो दं नोंथांमोना नायलांबाय थाबानो मिथिगोन आरोना नोंथांमोना भिडिअखौ इन्टारेस्टेड मोनोब्ला जोबोद नायलांबाय थादो लोगोसे तो भिडिअखौ स्टार्ट खालामसै लेट्स स्टार्ट दि भिडिअ चलो हाजोखौ नायनो हागोन नोंथांमोना मोजांथ' मोजां ओमफ्रायो गोजाननिफ्राय नायब्ला माने सानहरोब्ला हाजो ओरैबायदि होननानै सानोब्ला बेबायदि जागोन होननानै साना आरोना मानो होनबा नुनायाव बेलेग नुयो खाथियाव फैब्ला गोजाननिफ्राय बेलेग नुयो होननायसो जाबाय आरोना गोजाननि हाजोखौ मोजां नुयो होननाय डायलगा बेनो जाबाय आरोना लोगोफोर जों दायो सफैबाय आरोना जायगायाव सफैबाय बिराद खेंख्रा लामाया टार्निं गोजा ओमफ्राय खर' साजोब्बाय बोरै मोनफैखो बेयाव फैनानै सुइटार गाननो बावगारबोबाय आङो हामदों साला आंहानो दहाय स्कुटियावनो सिजानानै इमान गोजांदों थोरनो मासे मोजां साग्राफोरा ओइ गुलाबा साइज बेफोरो ना डिजाइना लायाखैनो जोङो लकेसनाव सफैबायमोन बाट बेनि उनाव बेयाव खालामलालायनो आरोना दायो लकेसन चेन्ज जालायबायलाय आरोना जों दायो थाबाय फैगासिनो दं आरोना ओमफ्राय उनथिं फैगासिनो जोंहा एकदम थाबाय आरोना हा गारिया गारबोबाय दां देथ' थाबाय फैगासिनो जोङो दायो गारिया इयावसो आरो जोंनिया इयाव नंबावासो गारियासो इयावसो दंफैयोमोन माने ओमफ्राय इनिफ्राय आरो थांबावनांगौसो थांबाय थानोसै लोगोफोर गारिया फैबाय Sini Girsano. Unik di mana? masih मोजां masih मोजां Mitra wow क्या नज़ारा है दायो मेकआप खालामनो थांनोसै जोंहा नै मेकआप लाखाबाय दे बेयाव खालामनोसै नामा खालामनो हायो होनदोंनो हायोबा खालामनोसै यावनो सिङावबा माबायदि ना फै अनजु बेयाव लोगोफोर नै जोङो बेयाव दायो मेकआप खालामनो थांगासिनो आरोना नैबे फिसा चप्रिखौ चप्रिसो होनो चप्रि में नै भिउआ ओरैबायदि मोजां नै ओमफ्राय जोमैया सा खारगासिनो दं आरो जोमै बिरलाङो होनलायलायनाय ओमफ्राय नै भिउखौ नायनो हागोन नोंथांमोना ओरैबायदि मोजां आरोना जायगाया फट'बो लानांसिगोन आरोना ओमफ्राय नै डान्सार्सफोर आरोना
लोगोफोर दायो जोङो मेकआप खालामगासिनो दं आरोना आंखौ आदाया ओमफ्रायो ओजोंहाय आब' मना ओमफ्राय आदा दebajit बिसोर सानैजों शुट खालामगासिनो दङ ओमफ्रायो बिनि उनाव आंनिबो जागोन आरोना ओमफ्रायो आं दायो रेडि जाना थाखानोसै बिनि उनाव बिसोरनि जोबनायनि उनावनो आंनि जासिगोन आरोना थ' मेकआप खालामगासिनो लोगोफोर फाइनेल लुकखौ देखायनोसै नोंथांमोना माबोरै नुयो नायदो गाइस दायो रेडि जाखांबाय आरोना आंना खोनायाल'सो बारनांसिगौ मेकआप खालामखांजोब्बाय दख'ना गानखांजोब्बाय दिनै दख'ना गाननायनि रल आरो ना ओमफ्राय ओरै मेकआप खालामगासिनो आरो आन्टियाबो दे बिथिं लालाय आंखौ बोरै नुदो मुंखौ आरो ओरै मोजां ओमफ्राय दायो शुट खालामगासिनो आरो बेयाव ओमफ्राय जोंबो थांसै दा मेकआप खालामखांबाय दसे थाना थांसै आरोना जोंबो थ' दा लोगो मोनसिगोन दे फट'सो जागोन दे नंदो फट' लालाय दे नोंखौ साफा साफा सिख्लाफ्रा जों दायो गोजौनिफ्राय गाहायाव थांफिननोसै शुटआ गोजौनिया जोब्बाय गाहायाव दंबावो आरो थ' दायो थांनोसै जि अखाबो हाबाय सान्दुंबो दसे दुंना होलायबायलाय गोलैबायमोन आं हानाय नङादांलै फिलिरा जाबायदां अखा हाबायना बे हाया ओंखारनायाव हाया नागिरा हेल' लोगोफोर नै आदाखौ लोगो मोनबाय दिनै माने मैयाबो लोगो मोनदों ओमफ्राय दिनै सेकेन्ड दे आरो दिनै साबसिन लोगो मोनदों लायसै मैया बारा गोबाव लोगो मोनासै नै थफ्ला थफ्लि जोबथारसिगोन सुटआ जोंना एसेल'सै लास्ट सुट मोनसे दंबावो ओमफ्राय बे सटआनो जाहैबाय नैबे आगै मनिसानिनो बेखौ लाबाथाय जोब्बाय आरो एबार थांनो मोनसिगोन दायो गाहायाव फैलायबायलाय नायबानो जाबाय गस्पेल इसोरनि मोजां जागोन होननानै जोङो आसा फारिदों अनसायगोन बयबो होननानै स' नायबानो जाबाय बयखौबो खावलायबाय आरो थेंक इउ मालाय नै एक्टरजों फट' लादों आङो बिराद गिदिर फेन बिनि ओंखायनो दा मालाय लानायखौ मोनथिनानै फैदोंमोन आं दे आंखौबो एक्टरजों फट' लानोसै र' एसे देखायनो भिडिअ बेलाय जाबाय एक्टर बेबो एक्ट्रिस एक्टर ओमफ्राय सेकेन्ड एक्टर इलाय सेकेन्ड एक्टरा साइससो गासिबो बरिया चेनेल दङ नामा केमेरामेनखौ दिन्थि मनिषा बसुमतारी मनिषा केमेरामेनखौ बसुमतारी दिन्थि मिस्टार दुरलाइ मुसाहारि दे फट' लानोसै दायो फट' लानो ज'नो मोनसे जोबनायनि नै आब' आदा दिनैसो नुदों ओमफ्राय दिनैसो लोगो मोनफिनदों नोंखौ दिनै लोगो मोनफिनबाय गोबावनि उनाव नानिखौ लोगो मोनदों आं भिडिअ लानो दे लाना हो गासिबो नै आब'मोन माला फैनाय दासो नै मालाय फैदो नै आब'मोन आब'मोन चेन्ज खालामबाय आयो बेनो बिबारल' होयो मालाय आब'नो नै मालाय दायो सुदा जोब्बाय जोंनिया दायो ओंखाम जाना थांदो आरोना जोङो ओमफ्राय दं गासिबो ओमफ्राय गासिबो ओरै थांबाय ओंखाम जागोन दायो जोंबो ओंखाम जानोसै बिबान
Ayo lama ya. Dia cepat lagi. Nigas. Pela. To di video isi wang nasi lekepuk mana Bible orang video ladia. So thank you for watching. Bye bye.